अनस्रि नांगौ होननानै बुंदों अननांगौ फिसाइफोर नोंसोरो गाव गावनि बिसिखौ गावखौ बादि अन आरो नोङो बेखौ गोखा दाबाहाय गोखा गोरा गोखै गोखा खाब्रां सिब्रां बिदिखौ दाबाहाय होनदों आरोखि दा मा होनना बुङो सानस्रिमाया नोंनाव फैबाय दा बबेबा समाव नोंनो लुबैनाय बायदि एक्टिभिटिखौ होनायाव मावनाय दांनायाव खोथा बाथ्रायाव मान सन्मानफोराव बबेबा समावहाय हयथ' गोरोन्थिबो जानो हागौ हास्लाबाबो जानो हागौ ना नों जेरै लुबैदोंमोन बेबायदि आरोखि ना सासे हौवानि न'खराव दावराव जालायनाय हौवा हिन्जाव बुलायनाया सल'आ ओरैबायदिनो हौवाया नाफाम लाबोदोंनो ओमफ्राय नाफामा बिदै सं होनबानो हिन्जावा नाफाम बिदैखौ बुजिया माबायदि नाफाम बिदै बेलाय दा बाथोन बानायबाय नाफामा बाथोन जाग्रा नालाय हयथ' ओंखामफोर होनानै बाथोन बानायबाय खोमा हौवानो बुनो मोननायनि खायदा बे रोंखानाय नङा बेखौ बुनो मोनगोन होननायनि आरोखि रोङाखिसै नालाय बे बोरै बिदै जानांगौ नाफामखौलाय जाहैबाय आरोखि बे बानायबाय बाथोन राग जोंफ्लाबायनो आरो माबोरै बुनो मोनगोन बिदि आरोखि दा बेबायदि दै नों फोरोङाब्लाथ' रोंनाय नङा ना नोंबा माबोरै लुबैदोंमोन एक्टिभिटिखौ ना संनाय खावनायखौ बिदि आरो बेखायनो बाइबेलाव होनदों गोखा दाबाहाय गोखा दाबाहाय ओमफ्राय गावखौ बादि अननांगौ कल'सिया 3:19 एफिसिया 5 ओरैहाय 22-23 30 फरायलांब्ला हौवानिबो हिन्जावनिबो दं बेवहाय ओंखायनो गावखौ बादि अननांगौ गोरा गोखा गोखै खोथाजों अना बे बिदिसोलै जोंने बिदिसो मावो जोंने बिदि जायो जोंनि न'खराव नै बिदिसो रायज्लायो बेफोरबायदि आरोखि ना अब्लासो बे मिथिगोन दा बिदि फोरोंनांगौ बुजिहोनांगौ ओमफ्राय गावनि मोदोमखौनो जेरै जोथोन खालामो बेबायदि आरोखि नों नोंनि बिसिखौबो नोजोर होनानै हेफाजाब खालामनांगौ गांदों नामा उखैदों नामा मेंबाय नामा लोमनाय सानाय जादों नामा बेफोरबायदिखौ नायनानै नोङो अननांगौ नोजोर होनांगौ ओमफ्राय हौवाया जेब्लाबो बुजिनांगोन जे गावनि बिसिखौ बियो बोलोआव खम नोंनि हिन्जावा बोलोआव खम आरो बे खम बोलोखौ मिथिखानानैसो नों बेखौ बाहायनांगौ प्रथम बिथोराव 3:9 नोंनि हाबा खालामनाय हिन्जावखौ नों बोलो खम होननानै साननानै लाखा आरो बिदिसो बाहाय होनदों आरोखि बोलोआव खम नोंखौ हानाय नङालै होननानै नों मुरा गिदिरखौ थोननानै जावखुनांगौ होननानै बुंब्लाथ' जानाय नङा दा बेयो ना मुरा गिदिर जावखुनो थोननो हानाय नङा ना हागोन सानसेया हानाय नङाथ' बिदि आरो हाया बोलोआव खम बेबायदिसो नोङो बाहायनांगोन ओमफ्राय गोसोआव ला हिन्जावा जेब्लाबो नोंनाव सोनारगोन मानो हौवाया जोंना बिफा गाहाय बर'फोरना बिफायासो गाहाय जायो दा हौवायासो गाहाय जायो बे हिसाबै नोंनि बिसिया नोंनाव सोनारगोन गासै बिसयखौ गाननाय जोमनाय जानाय लोंनाय खोथा बाथ्रा खामानि दामानि दिनै मा संगोन मा जानो मा लायगोन गासैखौबो नोंनाव सोनारगोन आरो बबेबा समावथ' मालाबा नोंखौ अनो ना अना होननाबो खेंखायफ्लानोबो हागौ बिदिबो बिदि जागोन ना जायाथाय सानस्रिमाया माखासेयालाय दंखायो आइजोफ्रा माखासे दंखायो नङाब्लाबो होनफागोन आरोखि बिदि आरोखि सासे जोंनि खाथियाव दंलाय बोराय बुरै फिसा गैजायै बेसारा बोराय बुरैथार जाबाय लोमजादोंनो बुरैया लामायाव एकदम जसोना थादों आरोखि आं दखाननिफ्राय दावखोला लोगो मोनबाय फैदो मैयानिफ्राय ओंखामा जायाखै ओंखाम जाहैदिनि फैदो आखायावनो बोखांबाय आरोखि होनना बुङो आरोखि माने अनो ना अना बोराया होननायनि आरोखि ओरै थांलायथियो आरोखि अनो ना अना बिदि आरोखि दा बिदिबो खुद्रिनो हागौ सानस्रिमाया मोजाङै अनखा नोङो सेन्देलनो जुथानो माबानो ब्लाउसनो आरो मालाबा बे गुस्थिनिखौ फुनग्राखौ लाबो दे होनना बुंगोन अनेक आरोखि
माने सम्पुर्ण नोंनाव सोनारगोन माबा मोनसे गाज्रि मोजां खोथा खोनादोंब्लाबो नैहाय बोराय मा नाम दोननाय नोङो दारि दंखायो दारियाखौनो होनदो नामा नैहाय दारिया बिदि खोथा खोनादोंहाय आं बायोहाय बिदिखौ एसे नों खबर लाहाय होनना बुंगोन आरोखि नों बे समाव मोजां बुजिहोनांगोन ओइ र' जागोन बे जागोनल' होनदों आरोखि नों बुजिहोदो दै नै बेफोरबायदि माने नोङो सम्पुर्ण बुजिहोनांगौ आरोखि दै बिदि ओमफ्राय बे मोनसे एसे साबधान जानो गोनां दे रिसन नोङो नोंनि हिन्जावखौ नों जेब्लाबो नोंनि बायध' लाखिनांगौ मिथिबाय जुदि नों बायध' लाखिनो हायाब्ला नों खस्थ' मोनगोन अपमान मोनगोन सैनांगोन बेथ' गदेसा बुंदों मोजां बेंनाय गैयाब्ला बेंजाग्राफ्रा अबायध' जायो ओमफ्राय 29 होनदों जाहैबाय हितु गदेशनि ऐश्वरिक दर्शनर अभाबत होनदों आरोखि माने इसोरनि नोजोरा अभाब जायोब्ला माने खम जायोब्ला बेंजाग्राफ्रा नस्थ' जायो दै ओंखायनो नों जेब्लाबो नोंनि बिसिखौ इसोरनि बोसोन इसोरनि अननायखौ लानानै नों नोंनि कन्ट्रलाव लाखिनांगौ मिथिबाय कन्ट्रल लाखिनो हायाब्ला नों अपमान मोनगोन खस्थ' मोनगोन नों सैनांगोन अनेक दुखु लानांगोन नों बिदि आरोखि ओंखायनो एखेबारे नोंनि बायध' लाखिनांगौ बुख्रुब सुख्रुब सासन खालामनायजों नङा दे जोंनि खायसे रागा खरा दा सानसेबा साबधान जाखा रागा खरा खान्दां बियो एसे बोरैबा खोथा सोलोंना थियाव हरबायनांगौ दंना खायसे बिदि जानाय नङागोन जानायालाय जाय हक माने कन्ट्रल होननाया नोंनि बाध्यता होननायखौ नों लाखिनांगौ बाइबेला फोरोंखादों बायध' लाखिनो नाजाथारनांगौ सासनजों नङा इसोरनि अननाय बोसोन नोजोर होनानैसो नोङो नोंनि बायध' लाखिनो नाजानांगौ ओमफ्राय दिनैहाय नोङो सानस्रिमाखौ हाबा खालामबाय हितु गदेश 5 अध्याय बुंनो जाहैबाय नों जेरैहाय दिनै मोजां मोननानै गासैबो थिग स्टाडि खालामनानै नोङो सानस्रिमाखौ हाबा खालामबाय दै दा नोङो सानस्रिमानि सायावनो नोंहा जथेस्थ' मोजां मोननाय हामजानाय गोजोननाया थैजासे नोंहा फोनांगौ नोंनि अननायनि मुजिराया नोंनि फुख्रियावनो थाबथाथों होनदों आरोखि फुख्रिखौ दाबाथों होनदों आरो मा थारमाने नोंहा जि अननाय दङ बे अननाया सानस्रिमानिफ्राय बारनो नाङा आरोखि सानस्रिमानाव थाबथानांगौ दै रिसन हितु गदेशआ ओरै होनदों नोंनि हाबा खालामनाय नायनो मोजां नोंनि हिन्जावनि सायाव नोंहा थैजासे मोजां मोननाय हामजानाय गोजोननाया थाथों मै फान्थि बायदि होनलायबावदों मै फान्थि बायदि नायनो मै फिसाफ्रा नायनो बिराद मोजां दाना औ दा नोंनि थाखाय सानस्रिमा बयनिख्रुइ साबसिन नंगौ नाङा साबसिनखायसो नों हाबा खालामदों बारा मोजां नङालै होनबाथ' नों हाबानो खालामनाय नङामोन ना नोंनि थाखाय बेनो साबसिन आरो बे साबसिन होननाया नोंनि जिबनाव थैजासे थानांगौ मिथिबाय एकदम थैजासे बाइबेला बेखौ होनो नोङो दा उनावहाय माबा मोनसे फस्थायनाय साननाय दुखु खालामफिननाय बे गैया आरोखि दै दा सानस्रिमाखौ नोङो जि अबस्थाखौ नायनानै मोजां मोनबाय बिनि महर मुस्रि बिनि फेस काटिं जेनेबा महर मुस्रि जेनेबा ना डिजाइन ओमफ्राय बिनि रोंगौथि बिनि स्ट्रेंथफोरखौ नायनानै आखल आखुखौ नायनानै स्टाडि खालामनासो नों मोजां मोनथारदों नालाय गासैखौबो नों नायनानै मोजां मोनबाय आरो मोजांबो आरो हाबा खालामबाय नों खिन्थु गोसोआव ला सानस्रिमाया बे एखे महर मुस्रि थाबाय थाया बोलोआ एखे थाबाय थानाय नङा बिनि मावनाय दांनायनि स्ट्रेंथफ्रा एखे थाबाय थानाय नङा बैसोजों लोगोसे सोलायलांबाय थागोन बिदि दा जेखि जाया मानो थैजासे बे नोंनि नोंहाबो माबा मोनसे दुखु खालामनाय आं भुल जाबाय नामा होननाय बे गैया आरोखि मिथिबाय सल' जोंनावहाय सासे सेंग्रा दं आं खिथानि बे सल'खौ सेंग्रायालाय बारा गोजौ नङा एसे गाहाय एसे गोदोनाबो एसे हांसुं सुंसो नुयोलाय आंलाय बिदि आरोखि बे सेंग्रादि माबोरै मोजां मोनलायखोथाय बिदि आरो
ओमफ्राय बेखौनो फागा बे सेंग्रा मा जाखो नोंलाय दस्राखौ लायनो हाना माने बियो बे सेंग्राया बेखौ हामजायालाय ओरैबायदि आरोखि ओमफ्राय बे आरो बेखौनो हामजाखोथाबो माथो नोंलाय बेखौलाय एफाराब मोजां मोनबाय थाखो आरो लोगोफ्रा जंखायो आरोखि बेखौ एफाराब मोजां मोनथारो ना होनना माथो मोजां मोनखो माथो नुखो नोंलाय ना ले गुबुना जागथार बे गोदोनानि साइजखौ बिराद मोजां मोनोलै आङो होनो आरोखि दस्रा अरजायानो बे गोदोनानि साइजआ बिराद मोजां मोनोलाय बिदि आरोखि खुनु लास्ट पस्टनो मोनमाराखिसैबो आरोखि दा जि हक नोंबोथ' मोजां मोननानैसो हाबा खालामबाय दा बेखायनो बेयाव थैजासे आरोखि मोजां मोननाया थानांगौ गोजोननाया थानांगौ लास्ट मोनसे खोथाबाव सानैबो खोनासंदे दाने सानैजों मालाबाबो दाथगायला खेबसेबो फोथाय खेबसे दाथ'वाखै खेबसे बोरैबा थगायलायनाया फैबायब्ला नोंसोर सानैजों आरो अबिश्वासाव थाबाय दा फोथायलायनाय नंखाला दा समस्या हाबगोन ओंखायनो सानसेमा नोंबो खेबसेबो दाथगायखा रिसनाबो खेबसेबो दाथगायखा नोंनि बिसिखौ खारन नोंसोर सानैजों हौवा हिन्जाव दा दुखुनिब्लाबो सुखुनिब्लाबो लाजिथावब्लाबो गिथावब्लाबो माबा मोनसे रंजानाय बाजानायब्लाबो सानैजों रायज्लायनो हायो सानैजों परामर्श खालामनो हायो सानैजों प्रार्थना खालाम सानैजों समाधान खालाम खिन्थु नोङो हौवाखौ थगायनानै ओरै खालामबाय थायोब्ला नोंखौ हौवाया मिथिखागोन सानसेनि उनाव साननैसोनि उनाव ना आंनि हिन्जावा आंखौ बिदिसो थगायदोंना बिदि बुंदोंमोन माथो बिदिसो मावहैबाय आं फोथायनो हानाय नंलालै बेखौ होनखाबाय दा नों बहाबा थाङोब्लानो थांलायबाय हनै आमुखिया दाबा बहा मा खालामहैयो आंखौ थगायबायसैलै बियो होनखाबाय दा नै बिदि जुदि रिसनाबो बिदिनो थगायोब्ला नोंनि हिन्जावबो नोंखौ बुंनोसै दारियाया बाबा थगायलांदो आंखौ होननोसै दा फैब्लानो बुंखानायसै दारिया आंखौनो थगायलांदों दा बहा थगायदोंब्रा दाख्लैबो होनलांनोसै आं फोथायला नोंखौ जाबाय दा जेब्ला बे जिनिसा फैबाय सैतानाबो खाबु मोनदों ओंखायनो मालाबाबो दाथगायला मा रायलायनांगौ सानैजों रायलाय मा मावनांगौ सानैजों माव मा प्लान खालामनांगौ सानैजों खालाम बिदि आरोखि ना मिथिलायनांगौ आरोखि खारन बाइबेला होनदों नोंसिनि हाबा खालामनाय हौवा हिन्जावनि गेजेराव फोथाय खेबस' दाजाथों मानोना इसोरा नोंसिनि हाबायाव साखि दं इसोरानो साखि दं मलाखि 2:14 इसोरानो साखि दं ओंखायनो खुनु दिन दाथगायला दे रिसन नोङो नोंनि बिसिखौ बेबायदि एखेबारे गोसो गोरबोजों अननानै हेफाजाब होलायनो बानस'लायनो थाखायहाय नों नाजादो इसोरा नोंखौ बांसिन आशीर्बाद खालामो बेथ' बुद्धेसा बुंदों नों जेसेबां अनगोन एसेबां नोंनि हिन्जावा नोंजों चिरकाल थांनानै थानो हास्थायगोन 29 अयदा 14 चिरकालनो थैजासे थारमाने आं नोंनि थाखाय प्रार्थना खालामबाय थागोन नोंनि बिसिया हाबा दारिया बिदि थांदोंमोनहाय माला सफैयो प्रभु मोजाङै लाबोफिनथार होनबाय थागोन आरोखि नोंनि अननायखौ मोनब्ला खिन्थु नोंनि अननायखौ जथेस्थ' मोनाखैब्ला मा थांदों रिसनालाय बिदिनो थांदोंमोन दा सफैयाखै हनै बिथिं माला फै दा फै लागै थैगारा नै बिदि होनबावगोन ना अननायखौ जथेस्थ' मोनाखिसै बिदि जायो खिन्थु अननाया जथेस्थ' नोंनि थाखाय मोनदोंब्ला प्रभु बिदि थांदोंमोन बिदि खालामदोंमोन अननानै मोजां लाबोफिन आर'ज खालामगोन नोंनि थाखाय आरो नोंखौ हागौ माने हेफाजाब होनो गोसो जागोन ओंखायनो अननांगौ दे बिदिनो अनदो नाजादो अनला नोंनि बिसियाबो नोंखौ साबसिन मोजां मोनगोन सानसेमा दाने नोंखौ बुंनोसै नोंनि फिसाखौ अननांगौ होननानै आं थिगखौना फोरोंखाबाय आरो दंबावोमोन मेरला बाथ्रालाय टाइमाथ' थोलाय दा अब्लाबो अनसिगोन बियो फोथायदोंना नों अनगोन होननानै